रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दिनैहाय जोंहा बेंगालर बड' चार्चआवहाय थेंक्स गिभिं डे प्रग्राम दङ। बेयावनो जोङो दा फैदों नै, नोंथांमोनाबो नायलांब्लानो जाबाय। आं नोंथांमोननोबो जोबजासे दिन्थिलांनोसै। दा अब्ला जोङो हाबनोसै नै सिङावहाय। माखासेफ्रा फैखाबाय नै। खोन्थादो मानो नेबाय
बाखनायनायनि मुङै जों बे मेथाइखौ जोङो रोजाबगोन Let's all stand together and let's sing together the song for worship of God. बे बर' मेथाइयावहाय जों रोजाबगोन बयबो हाखानाय मेथाइ बे जाबाय गथायदों सोरबा बिथांजों लोगोसे थानानै नोंनि बाथ्राखौ बुंगोन आरो बिथांनिफ्राय ओंखारनाय मोनफ्रोमबो बाथ्राया जेन' नोंनि बेसेन गोसा बाथ्राफोर जायो गासैखौबो नोंनि सायावहाय जोङो गथायदों सोरबा बिथांजों थानानै नोङो गावनो बाथ्राखौ बुंगोन होननानै जोंनि गेजेर भरसा आरो फोथायनाय दङ आरो गथायदों सोरबा बे प्रग्रामाव जायफ्रा पार्टिसिपेट खालामगोन साफ्रोमजोंबो लोगोसे थादों आरो साफ्रोमजोंबो नोङो थानानै नोङो बे प्रग्रामखौ मेहेर गोनां नोङो खालामदो सफैनो हानाय साफ्रोमजोंबो नोंनि बोरखौ दोनदो आरो जाय बिथांमोना बे समावहाय फैगासिनो दङ बिथांमोनजोंबो नोङो लोगोसे थाफायदो आरो बिथांमोनखौ नोङो दैदेनबोदो गासैबो बे जोंनि प्रग्रामखौ जों नोंनि आथिङाव गथायदों नोङो जाजेननिफ्राय जोबजासिम गावनो लोगोसे थानानै दैदेनगोन होननानै गेदेर भरसा जों बे आरजखौ बिबाय होनोब्ला जों ख्रिस्ट'नि मुङै आमेन Thanksgiving Day. So we can celebrate some Kalamchaka Isla and we can say Kamturda. As a bay, Girzaya 2003, the first time it was founded, and finally now we come to 2024. Moses Raja Komutabile Why till today 21 years. Encouraging us a Thanksgiving celebration Kalami Savage Bakas and Boy Zutunda. I've been kind to Sapuku Hamden, and I just want to welcome this morning first of all. I just want to thank God that He's in our midst, and then we just want to praise and honor and glory to Him who has given this wonderful opportunity to thanks Almighty God. The next one, we're supposing the Hankazana Alasi, the tongue, Karabadi Gideon Paltua. I may be pronounced a little bit tough, this Paltua. I'm sorry for that if I want to mispronounce. Fine, so Bitanga Saiso PhD Kalamgasino, Old Testament Bizao, Bitanga Church Planting Ministry of Bitanga Dogo, Bitanga Delio. As a ministry Kalamtana, and let me say, Bitangi OCBC will look Manahadan, Binikai, Zimbabwe. It was really tough for me to find out the servant of God who can able to speak this wonderful occasion. Finally, I have found one of my colleagues from Maharashtra, and he come to me, and we have contact one another. Finally, found right there our brother Gideon. It was a really wonderful time that I can talk to you at the phone. That finally he said, "Okay, I'm going to come." So I was so happy to excited to welcome this morning on this wonderful occasion, 21st day of Thanksgiving service, as well our man, Mrs. Gideon. I just would like to come forward to have this small token of love. This is called Bodo Aronai. Please come. Please come. Thank you very much to our midst, a servant of God who come to minister or special. Azini Mohela Solota, and we say Sister Susmita, or Azini Onsumai, that would be our Zawai. Sister Sophie, Azini NC Repeater, and Hambaida, with them will go some more item. Please. Please come forward. Special welcome to you. Please come from the NC. Honorary. Yeah. City Fry. Now welcome police. Okay, please.
Thank you. Thank you. Sister Ajimani, Mom. Yes, this is the first time. Please come forward. We welcome this morning. First time. Thank you. अब्ला जोंनि गेजेराव जुदिअ दङब्लाबो जोङो गासैखौबो जोङो वेलकाम खालामबायब्लाबो हयथ' थांनो हाबावगौ अब्लाबो आं बे समाव जोंनि वेलकाम स्पिचखौ आं बेयाव दोनथ'बाय आं बिनि उनाव ब्रादार बिथांनो खालामनायनो मास्टार सार वेलकाम स्पिचखौ लानायनि थाखाय लोगोसे डक्टर बांसो बे स्पेसियेल वेलकामखौ खालामनायनि थाखाय जोङो बे समाव हाबाफारि बायदि आवगायलांबाय थानि जोंहा दायो बाइबेल फरायनाय दङ ब्रादार रेडियन बासमातारि songs गिटफोरनि 100 नम्बरनि 1निफ्राय 5 सिरिसिम बेनि उनाव दङ मिनिसोरां नार्जिनारि एपिसोड्सनि 5:15निफ्राय 20सिम now we have Basmati from the songs number 100 1 to 5 then Minisirang Narjinari from Ephesians chapter 5 verses 15 through 20 आङो सासेनि उनाव सासे फैनानै लाखिनो थाखाय गिटफोरनि 101निफ्राय 5 सिरिसिम गोजौआव लिरनाय दं बाख्नायनायनि दोंसे गित गासै पृथिबीनि मानसिफोर फोरबोनि मुङै गोबारै रंजादो आरो गोथां लामाजों आखल गोनाङै थाबायगोन गोबारै रंजानानै बिनि मोखाङाव फैदो गमामायै मिथिदो फोरबोआनो इसोर होननानै बिनो जोंखौ दादों आरो जोङो बिनिनो का बिनि रायत आरो बिनि गुमजानाय मेन्दा बिनि लांगोनायाव साबाय होननायजों आरो सिथ्लायाव बाख्नायै हाबदो बिखौ बाख्नायनानै बिनि नामखौ साबाय होनदो मानोना फोरबोआ गाहाम आरो बिनि मायाया लागारबो थायो आरो बिनि साइथिया फिरित मानसिफोराव थायो आमेन जों प्रभुनि मुङै बाइबेल फरायनि गोजौआव लिरनाय दङ स्राङाव खामिनाय बेनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो मुंबो मिन्थियै मानसिफोर बादि थाबायालाबानो गियाननि मानसिफोर बादि थाबायदो जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो मानोना बोथोरा गाज्रि साननो रोङैफोर बादि दाजा नाथाय फोरबोनि हास्थायनाय बादि मावदो द्राक्षा बिदैजों दाफे बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन नाथाय गोथार जिउजों दैदेनजा नोंसोरो गितफोर बाख्नायनायनि मेथाइफोर आरो जिउनि मेथाइफोरनि बाथ्राखौसो गावजों गाव रायज्लाय बाख्नायनायनि मेथाइफोर रोजाबनानै गाव गावनि गोसोआव फोरबोखौ बाख्नाय गासै बाथ्राफोरनि थाखाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बिफा इसोरखौ अरायबो बाख्नाय आमेन मैं क्यों नहीं दूंगी वो अपने को काट लेगा भाई मैं क्यों दूंगा उसे एग्जैक्टली परमेश्वर कभी कभी हमारे प्रार्थनाओं को जवाब नहीं देता क्योंकि उसे पता है अगर हम इंसान होकर हमें पता है कि हम अपने बच्चों को दे या ना दे उसके लिए हानि होगी उसके लिए लाभ होगी हमें पता है तो परमेश्वर हमसे तो ज्यादा जानता है भाई वो He knows when to answer prayers or not तो इसका ये मतलब तो नहीं है कि परमेश्वर नहीं है बल्कि ये दिखाता है कि परमेश्वर जो है वो हमसे ज्यादा बड़ा है उसका दिमाग वो सोच हमसे ज्यादा बड़ी है उसका प्लान हमसे ज्यादा बड़ा है तो आज मैं आपसे पूछना चाहता हूं इस शुक्रिया अदा करने के दिन में क्या आप अपनी जिंदगी में परमेश्वर से या किसी से आप अपनी भी शिकायत कर रहे हैं आपने कभी सोचा है कि परमेश्वर की योजना क्या है उस पीछे शायद आप अपने जॉब से लड़ रहे हो या आपकी फैमिली में कोई प्रॉब्लम है उससे लड़ रहे हो या फिर आपकी जिंदगी में कुछ हुआ है उससे आप लड़ रहे हो
आप चाहते हो कि परमेश्वर जो है कुछ और ही कर देता तो अच्छा होता, काश मैंने ये ना किया होता, काश मेरे साथ ये ना हुआ होता। या फिर आपने कोई बिजनेस किया हो, उसमें बहुत सारा लॉस हो गया आपका, बहुत सारे पैसे चले गए, और परमेश्वर से आप पूछते रहते हो कि परमेश्वर ये क्यों हुआ मेरे साथ, और कंप्लेन शिकायत पे शिकायत। लेकिन इस बीच में भी हम विश्वास कर सकते हैं कि परमेश्वर जो है वो सब कुछ अच्छा करता है। तो मैंने ये प्रश्न उठाया था कि योना ने धन्यवाद क्यों किया। योना ने धन्यवाद इसलिए किया क्योंकि वो परमेश्वर की तरफ से वो भाग नहीं सकता था। He could not run away from God. And when he realized that, जब उसको पता चला कि परमेश्वर की तरफ से वो भाग नहीं सकता, तब उसने परमेश्वर के प्रति अपना संपूर्ण समर्पण कर दिया। He surrendered everything to God. And then he could thank God. पर लेकिन बड़ी अजीब बात है कि बाद में जाके फिर से वो कंपेयर करता है, दूसरी बात है। सोर माबायदि खुगायाव ओंखाम सोयो बेखौहाय नोंसोर दिन्थिनोसै दे। दानिया नायब्लानो जाबाय सोर जादों र' ओइथिं थाङि एसे ससे लाहैनि र' सोर जादों सोर जायाखै बेखौ नायग्रोनि। ओइ नों थांले? नों थांले? ओइ आसोला हाय होनदे नानि हाय होनदे होनदो बिनानै जानो लाजिना नाङालै ओंखाम नांगौ ओंखाम नांगौ लायगोन र' नेनानै जा सोरनो ओंखाम नांगौ लाजिनाङा दे जाखांबायसो दां माथो जाखांबाय दानो जाखांबाय आयु जाखांबाय दे दाना हो नोंहालाय जाखांबाय बेदर नांगौ दां ओरैनो बेदर नांगौ दे बेदर औ बेदर ना सोर लादों हनै बहैदा लाजिनाङा दे रायजोफोर दे नोंलाय जायाखै नोंसोरलाय जायाखै जाखांबाय जागोन बेदरना बारा दाजाखा बुगादों आरो बुगादोंना दे आयु हा दा जागोन र' दे लानो थांदो ओंखाम नांबावगौ ना बारा सेंग्राफोर मारै ओंखाम ओंख्रिफ्रालाय बेदर रानना हो फंबाय नै दे गोथाव ओंखाम जाना एसे आंबो गैले है सर ठीक है आपको ऑर्डर ओंखाम जाथ'ले कन्टेन्ट खालामग्रोनायसै सोर
सोरनो लाङो नोंलाय बेलुनखौलाय बेलुना सोरनो लांगोन आंबो जानाय जेरानो ओंखामा मालायफ्राबो जाखांजोब्बाय आंबोथ' जानांगोन ना ओंखामाबो फेरलायनाङादां नै ओंखामा अमा बेदर लाब्रा दालि beda deh gue channel tali yang làm có cái juga tali udah ini deh ayo udah lah udah kan jasa ya gila siapa ini mana jasa ya nih kerja nih